खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 27 जानुवारियाव बिटिआरनि थामथि गोजोन गोरोबथानि सेथि बोसोर जाफुंनाय समाव बारग' एनडिएभिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरा चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव सोमावसारदों। जोबथेसालिनिफ्राय थाबैनो मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनाखि जोबथेसालियाव बारग' एनडिएभिफोरा जोबथेजानानै दं थाबैनो उदां खालामनांगौनि दाबिजों गोख्रोङैनो सोमावसारदों बारग' एनडिएभिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरा। नैथियाव बर'फोरनि मिरु सरकारजों थामथि गोजोन गोरोबथा जानाय बिटिआरआ मैया थांनाय 27 जानुवारियाव बोसोरसे आबुं जाफैबाय। बे गोरोबथानि रंजाथाइ फोरबो महरै बिटिआर खुंथायनिफ्राय थांनाय 24 जानुवारि खालारखालि कक्राझार बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बेखेवनाय हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन आरो मैया थांनाय 27 जानुवारि बिटिआर गोरोबथानि जोबथा रंजाथाइ हाबाफारिखौ अदालगुरि जिल्लायाव खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि जोबथा रंजाथाइ फोरबो फालिनाय हाबाफारियाव आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बिटिआर हालामनि गासै नोगोरारिफोरखौ गोजोन खौसेथिनि गेजेरजों जौगाखांनाय खामानिनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर जुथाइ सोरखारखौ हेफाजाब आरो मदद खालामनो थाखाय खावलायदों। बिटिआरआव गोदानै दाजानाय जुथाइ सोरखारनो लामा लुफुंनो थाखाय आसाम सोरखारा 500 कौटि रांखौ दिहुननानै हरबाय होननानै मन्थ्रि बिथाङा बुंबावो। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि थांखि बायदियै आसाम सोरखारनिफ्राय हरनो गोनां रांफोरखौ आगोलनि बायदियै मोननै बाहागोआव हरालाबानो खेनसेयैनो 674 कौटि रांखौ हरनाय जाबाय होननानै बुंथिबावो। आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुंबावदि बिटिआर हालामाव आथिखालाव मोनब्रै जिल्लानि जायगायाव थाबैनो मोनसे गोदान जिल्ला दाफुंनानै मोनबा खालामनाय जागोन होनना बुंथिलाङो। लोगोसे बिथां मन्थ्रिया बुंबावोदि बारग' एनडिएभि सोद्रोमाफोरा थाबैनो जेलनिफ्राय उदां जानो हागौ, थिसनना दोनजानाय केसफोरा बोखारजानो हासिगौ, बिनि थाखाय रायजो सरकारा स्पेसियेल कर्ट बानायनो आखायाव लाबाय होनना बुंथिलाङो। थामथियाव फैगौ 29 जानुवारिनिफ्राय गहपुराव जागायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्माया। सानथामनि हाबाफारिजों जानो गोनां बे जथुम्मानि खामानिया गोख्रोङैनो सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बे जथुम्माया फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारियाव गहपुरनि बरपुखुरी मुंख्लं फोथाराव जागोन। मोनथिनो मोन्दों बागुरुम्बा मोसानायाव खमैबो 300सो बर' लाइमोन सिख्लाफोरा बाहागो लागोन होनना। बे हाबाफारियाव नर्थ इस्ट इण्डियानि 10,000 दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों बानजाय आफादनि बिबानगिरिफोरा। ब्रैथियाव थांनाय 26 जानुवारि अदेबानि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव आबादारिफोरनि मुङाव सोमावसारनानै हिंसायारि जाथाय सोमजिहोनाय जाथायाव सा 153 पुलिस जवाना जोखोम जानांदों होनना मिथिनो मोन्दों। बिनि गेजेराव 2 पुलिस जवानखौ आइसिइउआव थिसननांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 2 जवाननि हालोदा जोबोरैनो गाज्रि। पुलिसनि सायाव गाग्लोबनाय आरो सरकारनि बायदि दोहोनफोरखौ खहा खालामनायनि अजदजों हिंसायारि जाथाय सोमजिहोग्रा आबादारिफोरनि बेरेखायै मोन 15 गसर थिसनबाय दिल्ली पुलिसआ होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव कक्राझार पुलिस थानाया थांनाय 26 जानुवारि खालारनि बेलासिनि 2 रिंगायाव कारिगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय लावथि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गोथां गुलिफोरखौ बोखांनो हायो। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला कक्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभानि गोख्रों संदाननायाव रौनिया आरो पुलिस बिफाना गंसे AK-56 राइफल, गंसे AK-47 राइफलजों लोगोसे गंथाम AK मेगजिन, 7.62 पिस्तल आरो 51 गोथां गुलि, गंसे पिस्तल आस्था आरो पिस्तलनि गंसे मेगजिनखौ हा सिंनिफ्राय बोखांनो हायो होनना कक्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि राकेश रशना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। दथियाव मैया थांनाय 27 जानुवारि खालारखालि मोनाबिलियाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव केरेला ब्लास्टार एफसिआ गलसेबो सोनो हायाखै आरो बिनि हेंथायै गेलेनाय जेमशेदपुर एफसिआबो गलसेबो सोनो हायाखै आरो दिनै जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 आव हायद्राबाद एफसिनि हेंथायै बेंगालुरु एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन।
स्निथियाव अदालगुरि जिल्लायाव खुंफुंजानाय 27 जानुवारि बिटिआर गोरोबथानि बोसोरसे आबुं जानायनि सान फालिनाय समाव बर'नि सानै गेदेमा सुबुंफोरनो प्रमद चन्द्र ब्रह्म बान्थाखौ होनाय जादों। बिटिआर सोरखारा होनाय प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ सुरत नार्जारि बिथांनो बिटिआर सोरखारा 2 लाख रांनि चेक होनायजों लोगोसे मान बिलाइजों मान बावदों। गुबुन सासेबाव बान्था मोनगिरि थामहिनबा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था मोनगिरि अरुण नार्जारि बिथाङा बान्थाखौ लानो हाबाफारियाव बाहागो लानो हायासै। बे बान्थाखौ होयो आसामनि सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे दुलाराय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारि बिथांमोनहा। 8थियाव हादरनि 72थि सुबुंखान्थि फालिनाय दिननि समावनो हरनि समाव सुरां मैहुरफोरा काजिरङा हाग्रामायाव गान्दा गावथारनाय असिलायै हाबफैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे समावनो हाग्रा बिफाननि जवानफोरा नोजोर लाखिनाय समाव मोगा-मोगि जायो आरो हाग्रा बिफाननि जवानफोरा नोजोर होबाय थानाय समावनो सुरां मैहुरफोरखौ नुयो आरो बिसोरखौ थांखिनानै गुलि गावहरदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। 9थियाव कक्राझार महकुमानि सिङाव खुंगा 72थि भारतारि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मैया थांनाय 27 जानुवारि खालाराव गासै खौरांगिरिफोरनि मादावनो साबसिन खौरांगिरि महरै बिथां ज्योति प्रसाद तालुकदारखौ मान बावनाय जायो। 10थियाव मैया थांनाय 27 जानुवारि खालि बङाइगावआव थानाय जालं पिकनिक स्पटआव लावखार ओंखाम जाहैग्राफोरनि गेस सिलिन्डारा हरखाबै अर जोंब्लावखाङो। बेखौ नुनानै पिकनिक जाहैग्राफोरा गिनायजों खारग्लुं खासि जायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला खाथियाव थानाय गारिफोराबो माखासे खामदों। गेस सिलिन्डारनि अर जोंनायखौ खोमोरनो थाखाय गोबां दै लुना होदोंब्लाबो खोमोरनो हायाखैमोन। उनाव खाथिनि दैयाव सासे सुबुङा लावथिजों गेस सिलिन्डारखौ दैयाव एख्लायहरो। थेवब्लाबो गेसनि जोंब्लावनाया दैयावबो थाबैनो गोमोराखैमोन। उनावहालागैसो गोमोरदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। 11थियाव मैया थांनाय 27 जानुवारि अदेबानि बिटिआरनि गोजोन गोरोबथानि बोसोरसे जाफुंसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अदालगुरियाव बोसोरसे जाफुंसारनायनि रंजानाय हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे मोनाबिलियाव मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरा एबसुनि मावख'फोराव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि सावनाय हाबाफारिखौ मावफुंलांदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।